दे केमेरा स्टार्ट लोगोफोरनि नामा ओइ न'सो खार खुलुमबाय लोगोफोर आंनि बे आरबि ब्लग खुलुमबाय लोगोफोर आंनि बे आरबि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय बे आंनि फार्स्ट ब्लग आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै नै लोगोफोर जों लामाया दिनैनि आंनि फार्स्ट ब्लगाव लामानिफ्रायनो लानाय जाबाय लोगोफोर नायलांबाय थादो मा बुङो लामाखौ नायलांबाय थादो लोगोफोर उनावथिं हाबबाय जों सिनारि फुला उनावथिं हाबलांसै जा दाखोर जाखाबाय जोंहानि न'आ जानि सिलायाव बेबायदि नुगोन लोगोफोर फुल सुलबो गायनो रोङा नालाय ओंखायनो फुलबो गैया थेवबो नायलांबाय थादो लोगोफोर मन्दिर लुदोंमोन लोगोफोर फैसा गैयिनि थाखाय मन्दिराबो फुरा ओंखारजोबाखैसै ओजा फारसे आरो आफा बोराइ बाथौ आंनि आइ तुलसि दङ बे सरस्वती फुल लोगोफोर नोंसोर मा बुङो मिथिया ओमफ्राय बेहा जाबाय बिबार फिथौ जोंनानैसो दङ बेखौ बुङो रातखिरानि जा गोथाव मोदोमो बे बिबारा ओमफ्राय नै बिथिं गलाब कालार बारनाय मा बिबार होनो बेखौ आं मिथिया लोगोफोर मा बिबार बुङो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मिथियोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि न'आव बेफोरबायदिसो हाग्रासो नुखायो गोथां गोथांनो लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय